एपार्ट प्रजेक्टआ कालचार दिन्थिफुंनाय हाबाफारि खुंदों। क'क्राझार जिल्लानि क'क्राझार जौगाखां ब्लकनि सिङाव थानाय खाखोरमारि गामियाव क'क्राझार डिपार्टमेन्ट अफ एग्रिकालचार PD-ATMAनि बानजायनायाव दिनै आसाम आबाद फालांगि आरो गामियारि सोलायनाय मावथांखि बोसोरारि हाबा मावथांखिनि सिङाव मोनसे फिल्ड डे आलु क्लास्टार दिन्थिफुंनाय, आलुनि फोसाबनाय रोखोमनि दिहुननाय, फाननाय आरो सोलायनायनि सायाव मोनसे सांग्रांथि आरो दिन्थिफुंनाय खुंफुंनाय जायो। लेडि रेजिस्टार रोखोमनि आलुआ मोनफ्रोम बिगा हायाव 93 मननि दिहुनथाय खालामनो हायो। बिनि सायाव मोनसे सांग्रांथियारि दिन्थिफुंनायजों रज'यो। खाखोरमारिनि सासे आबादारि मुलाम्फा मोनग्रा प्रान्तिक नार्जारिया आबुं अर्गेनिक आबाद आगानजों 3.5 बिगा आबाद मावग्रा हायाव लेडि रेजिस्टार आबाद मावनानै जाफुंसारनायखौ नुनो मोन्दों। मार्जिनल नार्सारिया मोनफ्रोम बिगा आबाद मावग्रा हायाव 93 मन लेडि रेजिस्टार दिहुननो हादों। बे आलु आबाद मावनायनि फोथार दिन्थिफुंनायाव जिल्ला हर्टिकालचार बिफाननि कोअर्डिनेटर मख'जाथाव कबिता मुसाहारि नार्जारि, जिल्ला आबाद मार्केटिं बिफाननि कोअर्डिनेटर दैमा बसुमतारिजों लोगोसे जिल्ला आबाद मुलि बिफाननि कोअर्डिनेटर इलिजा बर'आ बाहागो लादों। जोङो दा एपार्ट प्रजेक्टआव प्रथमावनो क्लास्टार डेमनस्ट्रेसन हिसाबै 3.5 बिगा करि मोनसे डेम'आव 3.5 बिगा करि जोंनि डिस्ट्रिक्टआव 8था डेम' दंमोन आरो बावहाय जोङो सीड सापर्टखौथ' होयो, प्रसेसिं भेराइटिखौनो लादोंमोन फार्मार्सफोरखौ। माने दा जोंना प्रजेक्टआ आसाम एग्रि बिजनेस एन्ड रुरेल ट्रेन्सफरमेसन प्रजेक्ट, माने फार्मार्सफोरनि माबाखौ खेथि खालामनायनि माबाखौ बिजनेस लाइनथिं लांनो नागिरनाय नालाय, ओंखायनो जों आलुआवहाय आङो प्रसेसिं भेराइटिखौनो बिदोंमोन जोंनि डिस्ट्रिक्टनि थाखाय। बासिनो हायो आरो डिस्ट्रिक्टआव मा भेराइटिखौ लानो, ओंखायनो लेडि रसेटा नैबे गोजा जाद चिप्स बानायग्रा कम्पानिफ्रा लांजोबो आरो जिमान प्रडाक्सन थाया मानो लांजोबो। बे भेराइटिखौ जों बासिनानै लादों। दा जोंना बेखौथ' सीड सापर्ट होदों जोङो 23 बेग करि होदों आरो मोनसे डेम'आवहाय 3.5 बिगानि डेम'आवहाय 11.5 कुइन्टेल करि। ओमफ्राय बेजों लोगोसे 7,500सोनि जोङो मुलि बायनायनि सापर्ट, जेनेबा बे बिराद खुवानि बेमार जायो नालाय, बे खुवानि बेमारनि थाखाय प्लान्ट प्रटेक्सनावहाय 7,000 थाखाजों जिमान जों मोनो बेखौ होदों आरो। सिगांनि बोसोरफ्रावथ' हासारारि होजोबोमोन, दा जोंनि खेथियकफ्रा ओरैनोबाबो गावसोर हासारारिखौथ' होनो हाखानांसिगौ, ओंखायनो जोङो दा प्रजेक्टनिफ्राय बेखिनिखौल' सापर्ट होदों आरो। ओमफ्राय मोनसे प्रग्राम लाबावदों आलु खेथिखौ माबा खालामनो थाखायहाय एरिया एक्सपेनसन प्रग्राम। बेवहाय 326 बिगानि थाखाय प्रसेसिं भेराइटिबो ओमफ्राय जानाय जादबो टेबोल पारपासबो फैदों आरो। टटेल जोंनि डिस्ट्रिक्टआव एपार्ट प्रजेक्टनि आन्दाराव 326 बिगा फैदों। दा बेवहाय जोङो खालि सीड सापर्टल' होनाय जादों आरो। ओमफ्राय टेकनिकेल सापर्टआव जों ट्रेनिंफोर दंमोन। मोनसे क्लास्टाराव मोनसे बेबायदिनो टेकनिकेल ट्रेनिं, मारै आलि बेसेबां दुरत्वआव जोङो बेसेबां डिस्टेन्स होनानै आलि खालामनांगौ, टेकनिकेलि मारै जोङो साइन्टिफिकेलि काल्टिभेसन खालामनांगौ, क्वालिटि मोजां मोननो थाखाय, प्रडाक्सन मोजां मोननो थाखाय बेसेबां फार्टिलाइजार होनांगौ बा गोबोर बेसेबां होनांगौ, दैफोरखौ माला होनांगौ, खुवानि मुलिफ्रा अबे समाव, माने खुवा बेमारा दा जोंना बेबायदि नङा कि जेन'बा कन्ट्रल खालामनो हायै नङा। स्टेप बाय स्टेप टाइमाव टाइम जोङो बेमारनि मुलि जुदि रियेल जुदि सारनो रोङोबा मोजाङै, जिखौ सारनांगौ अबे टाइमाव बेखौ सारोबा जों कन्ट्रल खालामनो हायो। बेबायदि मथे जों साक्सेसफुलि एबारावहाय प्रडाक्सनखौ बोखांनो हादों जोंनि फार्मार्सफ्रा। दा हारभेस्ट खालामगासिनो दङ। औ, दा माखासे ओरैजाय जराइगाव, जोंना क'क्राझार ब्लकआवनो ओरैजाय जराइगाव, सालाकाथि, ओरै नयासारा बान्दोसरा बे साइडथिं एडभान्स गायो नालाय, बे साइडथिंनो हारभेस्ट खावसे जाखांबाय। बेखौ जों अलरेडि 10 टन जों सिद्धि-बिनायक कम्पानिनो फाथायहरखांबाय 29आव 1 थारिख फुङावहाय बेलासियाव रिसिभ जादों। प्रडाक्सनाबो मोजाङानो जादों। बिथिं प्रसेसिं जोंनियाथ' बिराद मोजां जादों प्रडाक्सना। गावसोर ट्रेडिसनेलि खालामबाय थानायावथ' एथ'बां मोनाखैमोन जेन'बा। दा क्वालिटियाबो मोजां जादों प्रडाक्सना। दा बिगायाव जोङो साननानै नायबाय 93 मन पार बिगा फैगोन आरो 93 पइन्ट सामथिं, जेनेबा 93खौनो लाबाय जोङो। दा बेथ' बुहुत मोजां प्रडाक्सन आरो ना। क्वालिटियाबो बिराद मोजां, फिसा आलुआनो गैया। एक बस्थायाव हार्डलि बियो आधा केजि 1 केजिसोल' फिसा आलु फैगोन। दा बे हिसाबै फार्मारा बिराद थुलुंगानाय मोन्दों आरो ना।
बोसोरनि थाखाय जोङो 20% जिमान जोंनि डिस्ट्रिक्टआव प्रसेसिं जात बा टेबल पारपासानो हक गासिबो फार्मार्सआव बे एवारनेस होनाय जाखादों आरो दोनगोन गावसोरबो सिट हिसाबै जि प्लटआ बिराद मोजां जादों बेमार जायाखै बेमार कन्ट्रल खालामनो हादों हारभेस्ट बिफां थैजासिम दोननानै जाय बुरनो हादों बिसोरनिखौ जोङो 20% सिटखौ कल्ड स्टरेजआव माबा लागायनानै लिंक लागायनानै होदों फोरोंदों मारै दोनहैनांगौ मारै बुकिं खालामनांगौ दा बिसोर दोनगोन नेक्स्ट बोसोराव एडाप्सन जागोन जोंना गोसो गुदुं मावनो नागिरगोन नामा औ गोदानै मावनो नागिरनाय औ जोंनि एपार्ट प्रजेक्टआ दा बेखौनो जोंना एफपिसिनिफ्राथ' एवेयारनेस मोनखाजोब्बाय बाखि एफपिसिनि नङैफ्राबो माने जाय आलु खेथि जेनेबा बेमारनि थाखाय कन्ट्रल खालामनो हाया सानो बेबायदि नङा माने आलुनि बेमारखौ जों कन्ट्रल खालामनो हायो आरो दा बुहुद मोजां सुबिदा दङ आलुआव दा जोंना पटेट' ट्रेन्सप्लान्टार मेसिन फैबाय गायदों जोलै एफपिसिआबो दा दतमायावहाय 60 बिगा कन्ट्राक्ट फार्मिं खालामनानै दा पटेट' प्लान्टार मेसिनफोरजों हारभेस्टार मेसिनबो फैबाय दा बङाइगाव डिस्ट्रिक्टआवनो दङ दा जों बेफोरखौ बाराबो नङा बिगायावहाय 200 थाखा बा 300 थाखा केबिकेआवबो दङ जोंना पटेट' प्लान्टार हारभेस्टार मेसिन दा बेफोरजों गायोबा जोंनि फार्मारफ्रा ग्रुपआव गायोबा 100 बिगा 50 बिगा 60 बिगा बिदि खालामनो हायो दा बै समाव प्रसेसिं जातखौ जों साजेस्ट खालामो मानो होनबा प्रसेसिं जातनि थाखाय मोनसे सेटेल मार्केट दङ जेबो सिन्था खालामनाङा बेबायदि नङा कि आलुखौ माहाय दोननो माहाय मानो जालायलायनानै जेन'बा फाननो हायै खम दामावनो हरनाय बिदि नङा दा कन्ट्राक्ट फार्मिंफोरबो खालामनो हायो सिटखौ ग्रुप फार्मारबाथ' सिटखौ आधा दामावनो मोनबोयो जेन'बा बेबायदि एग्रिमेन्ट खालामलायनानै रेटखौ फिक्स खालामखानानै गायनायनि सिगाङावनो लानो हायो बिसोर टेकनिकेल सापर्टबो होयो नायफैबायबो थागोन जेनेबा फोरोंगोनबो बेमार आजार कन्ट्रल खालामनोबो जोंजों दा जोंनाथ' एपार्ट सेल दंखायो एग्रिकालसार डिपार्टमेन्टआव दा जोङो जोंनि नलेजाव जिमान दङ बा जोंनो हाजोबाबाबो जों गोजौआव कन्टेक्ट खालामनानैबाबो जोङो सहाय खालामनो हायो आरो टेकनिकेल सापर्टखौ जों जेब्लायबो सहाय खालामनो हायो एथबां सिट होनो हागोन बा एथबां बिदिथ' जों होनो हाया मानो होनबा बे एलटमेन्टआथ' फुरा हेडआव अफिसाव बानायनानै फैयो जेनेबा ओमफ्राय दा जोङो टेकनिकेल सापर्टखौ जों एनि टाइम रेडि आरो होनो सोरनोबाफोर ट्रेनिं नांगौबा सोरबा सेल्फ हेल्प ग्रुपनिया जुदि खालामनो गोसोबा जोङो टेकनिकेल सापर्टखौ होगोन आरो फोरोंगोन आरो ट्रेनिं हैनांगौबा हैगोन अफिसाव थांनानै सोलोंहैनो गोसोबा सोलोंहैगोन डिस्ट्रिक्ट एग्रिकालसार अफिस क'क्राझारावनो जोंना एपार्ट सेल दङ बेहाय जों जेब्लायबो थायो जोंखौ मोनगोन आरो औ बेहायनो जोंखौ थांबानो लोगो मोनगोन बा फन खालामबाबो जों रिसिभ खालामखायो सासे आबादारिया माने बिदि आलु आबाद गायनोबा माने हानि लिमिट जानांगोन नामा हानि लिमिट मायनि जेन'बा बिगा जेन'बा जेन'बा माने बिगासे बिगानि गाहायाव गायनो मोना बेबायदि नङा अफिसनिफ्रायथ' जेबो बिदि नियम गैया निजाखे खालामनो गोसोबाथ' जिमान हायो खालामनो हायो खालि आलु खेथिखौ मोजां प्रडाक्सन मोननोबा दै होनाय फेसिलिटिया थानांगौ आरो मानो होनबा 25 दिनसोआव जेब्लायबो दै होथारनांगौ ओमफ्रायो आलिफोरखौ बिदिनो गिदिर गिदिर बानायनांगौ खननै दै होयोबा बिराद मोजां प्रडाक्सन मोनो आरो आलुखौ ओमफ्राय जिमान हायो जेनेबा अक्ट'बर ओरैजाय दा माइ हाखांनाय लोगो लोगो अक्ट'बर 15निफ्राय 30सिमाव गायनो हाबाथ' साबसिन आरो नभेम्बर गेजेरसिमबाबो गायनो हायोबा मोजां आरो मानो होनबा जेसेबां लेट खालामो एसेबां थान्दा बारा जाहैबा उनावहाय खुवानि बेमार बिराद मुलि सारनांगौ जानायावहाय एसे खस्टा बारा जाहैयो आरो दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट एपार्टनिफ्राय 2024 हालागै आलु बिदान हरदों लिडि रुसिथा भेराइटिया दा एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय आरो ओमफ्राय गायनानैथ' जोङो बिराद गोजोननाय मोन्दों जादों आबादा मोजाङैनो आरो इयुनाव बिनिफ्राय साबसिन आरो जों खामानि मावलांगोन गायलांगोन बेसेबां बिगा गायामोन दा 3.5 बिगा गायदों 3.5 बिगा दङ ओमफ्राय बेवहाय दा स्टेटिस्टिक्स माबा बायद'मोन फैनानै सुनानै मोनबाय पार बिगा 93 मन जागोन आरो गायनाया गायबाय थायो औ 2007आव आं स्टार्ट खालामदों 3.5 बिगा गायखादोंमोन आं बेयावबो आंनि निजि खरसा गारनानै आं गायदोंमोन ओमफ्राय बेवहाय मार्केट माखासे माबा जानायखाय एसे माबा जानानै आं द्रप दोन्दोंमोन आरो आलु गायनायखौ डिपार्टमेन्टआ माबायदि सहाय खालामदों डिपार्टमेन्टआथ' बुहुद मोजां सहाय खालामदों फारसेथिं फांगिसाइडनि मेडिसिन हरदों ओमफ्राय भेराइटि माबा आलु जोलै हरदों ओमफ्राय हासारनि एसे माबा ट्रेनिं जोंनो फोरोंदों माने जोङो फार्टिलाइजारफोरखौ जोङो गावनो गाव एसे माबा बायनानै होनाय जादों आरो बायद'मोन थिननाय बायदियै गोजोननाय मोन्दों औ लुबैनाया बेनो आरो इयुनाव खालामनानै माने
मानसिफोरखौ आं थुलुंगा होनो सानो जोंनि बर' मानसिफोरा जाहाथे मोजाङै आबाद खेथि मावनानै जानो हायो साख्रि बाख्रिखौथ' दानि जुगाव मोननो थांला बिराद खस्थ' जाबाय बेनिखायनो आबाद फोथाराव ओंखारोबा नोंहा गावनि आथिङाव गसंथानो हानायनि सुबिदा फैयो आरो बेखौ कम्पानियाव माखासे हरगोन आरो कल्ड स्ट'राव माखासे दोनगोन फैगौ बै बोसोराव जाहाथे मोजाङै मोजां गायनो हायो बिनि थाखाय आरो बिदाननि थाखाय दोनगोन ओमफ्राय फिसा फिसा मोनसे 40 mm नि गाहायनि माखासे फिसा फिसा थाबावो बेखौ बाजाराव मार्केटाव फाननाय जागोन सिगाङावथ' आङो बारा आइडिया गैयामोन नालाय जेनेबा ट्रेनिं मोनाखैमोन बिनि सायाव एसे माबा जादोंमोन आरो डाउट दंमोन गोसोआव ओमफ्राय दा बायद'मोनखौ लोगो मोननानै दा गोदान भेराइटि मोननानै गायनानै दा साक्सेस जानायखौ मोन्दों आरो नोंथांखौ बेबायदि साक्सेस जानाय नुबाय रायजो राजाफ्रा ओमफ्राय नोंथांनि बेबायदि आलुखौ गायनो गोसो जाग्रा व्यक्तिफ्रा माबोरै एग्रिकालसारनिफ्राय जगाजग लानो हागोन माबायदि सिस्टेमै जोंहा बिनि सायाव बायद'मोन दङ आरो जोंना APC दंखायो बड'लेण्ड एग्र' अर्गानिक कम्पानि बेजोंनो थुलुंगा लानानै बेखौ जगाजग खालामनो हागोन आरो मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडे र'डजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स बेखेवदों बे आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं OT टेक्निशियान ICU टेक्निशियान रेडिय'लजि टेक्निशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन